Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि केटस ब्लग इउटुब चेनेलाव आरो खनसेबाव बरायनाय जाबाय। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ आं दिनै मा खालामगोन। आं गोबाव सम जाबायमोन ब्लग भिडिअ बनायैया। आं दिनै गोबाव समनि उनाव भिडिअ बनायनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। आं भिडिअ बनायनायनि जाहोनखौ नोंथांमोननो दा देखायनोसै। जोंनि न'नि थाइजौआ नै दासो फिसा ओमफ्राय मालायनिया देरबाय आरोना। आं थाइजौ जानो थाखाय माने फार्स्ट आं थाइजौखौ खावहैग्रोनांगोन मालायनाव। आं दायो थाइजौ खावहैनो थांसै। नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों। नोंथांमोना आंखौ माने सिरि सिरि नायखोमाबाय था। ओमफ्राय खिथानो मोना दै लोगोफोर दै खिथानो मोना। आं दायो थाइजौ खावहैनोसै दे चलो। फैनायाथ' फैबायलै दा मा जाबावगोन। दान्दाखौनो लाबोनो बावबायब्रा रावबो गैयाथ'। ओइ साला थेंकिउलै थेंकिउ फैजेननायावनो थाइसे। मा खालामबावनांगौ जाखो दान्दाबो गैया। साला थाइजौ खालामफैदों खमसेखमनो दान्दा लाबोफा। अन्थाइजों खुबैनोसैलां। ओइद साला नाङासै माथो। ए मा जाबावगोन केरल ट्राइ खालामनि। ए जाला नोंजों जाला नै नोङो जा होमबा देलाय खुबैबावलाय। मोनबाय माथो हाथाराबोलै लरगआ। लोगोफोर आं थाइजौखौ खावनानै लाबोबाय सिरि सिरि। माने रावबो गैयामोन एसे माने दान्दाबो गैयामोन नालाय अन्थाइजों खुबैलाबायनानै लाबोबाय। बारा लाबोआसै नै एसेल' लाबोदों हो हारसिं नालाय। दिनै बुहुद सान्दुं गोसा माने दासो अखा दोमैलायबाय। आं बेवहाय जिरायना जानोसै दायो हारसिंनो। बेखौ जानो थाखाय लगायनो थाखाय संख्रि फानलु नांगोन। आं दायो संख्रि फानलु लायग्रोनोसै। नोंथांमोना नेबाय था आंखौ संख्रि फानलु लाना फैनो। मबाइल गुदुं जालांसै। आं जिरायनानै जागोन आरोखि ना। नोंथांमोना नायथ' बेखौ नायथ' दै सोरबा लानो थांनो हागौ। आं दानो खारलांनानै लाना फैनो संख्रि फानलु। आं लाबोबाय थफसि बानलु देनो थाखाय ग्रिन चिल्ली ओमफ्राय नैखौ मा होनगोन दाउ खिलिं सामब्राम गुफुर एन्ड संख्रि। बेखौ दोननोसै दायो। बेखौ दोननो थाखाय आरो सुनो थाखाय आंनो दै ओमफ्राय थोरसि नांबावगोन। आं नुवासै माथो। आं दायो थोरसि ओमफ्राय दै लायबावगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो दानो फैगोन आं। लोगोफोर आं सफैबाय। दायो आङो थाइजौ स्टार्ट खालामजेननोसै। हारसिंथारलै रावबो गैया न'आव गासिबो स्कुल थांजोबदों आंना। आंनि भिडिअ बनायनायनि जाहोना माने आं भिडिअ बनायाखैमोन ना बहुत गोबाव जाबायमोन। मानो मोनाखै होनबा आंना फना माने डिसप्ले गोलैनानै थादोंमोन। आं भिडिअ बनायनाय जायाखै गोबां सम। बेखौ बनायनो हायाखैमोन नालाय फैसा गैयामोन। ओमफ्राय आंना साइबाराबो बेलेगावसो दंहैयोमोन। बेजों ब्लग बनायो। दायो थाइजौखौ सुना लादोंसै। दायो थाइजौखौ सुना लाबाय। दायो लेबजेननोसै थाइजौआ राथ'वाखै गोरलैसो। खिन्थु गोरलैयानो बिराद टेस्ट आरो गोखै जायो। आं दिनै मानो हारसिं होनबा कर'नानि बोथोर नालाय माने लोगोफ्राबो फैनो गियो फैया गावस्राबो लेंहरनो गियो आरोना। बेनिखायनो जेरावबो थांनाय जायाखै दिनै माने आं बहुत गोबाव जाबाय जेरावबो आंबो माने बिराद कमेडि बनायनो सानो मारै जाया आरोना। थेवबाबो आं मानसियानो कमेडिखा कमेडि नुखायो आंबो मानसिखौनो जखा बायदि नुखायो।
No, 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 no. फाइनालि लेपखांबाय गाइस दायो फानलु देना लानोसै फानलुखौ थबसियाव देनोसै थ' थबसिखौ एसे सुना लाग्रोनि संख्रि होदो हानानै बाबो जायो खिन्थु देबा साबसिन जायो आरोना Itu mbak satu miliar kan? Tuh, hidup cocok sama kan? Teman-teman lagi sama kan? Ayo, gitu-gitu aja ya. Ini kamu bisa ada, mau bilang ya? Kamu itu barai, cepat mah, coba nanti kabar nah. Kalau hidup siap-siap, bunyinya desa sini nah, gua desa sini kamu nah, jangan aja, kamu nih bah. Pokoknya lihat kemai. Kakak tuh dari lu kayak gini sih temen-temen ada masih ada dan cuma lupain sih harus ngelogin sih ayo lu kan sini jadi lu kayak dia Aldi pas miliar nah kalau ada gue boleh apa ya Aldi pas ada bintang yang Aldi ya tuh terlalu nanti lu tangan sih gue kayak dia Guys, kena aja berat kayu gitu. Jangan guna lo ngasih berat kayu. Tuh bintang kayu sini guys, sebelum itu berapa sih ya? Tuh sini sini. Tuh betul nggak sih? Teman-teman jangan lupa aku di kolam. आं लांनानै हैगोन आंथ' दिनै खावनोसो लायदों नालाय जोंना देरबाथाय नोंथांमोननो जाहोगोन आरो लांनानै हैगोन आं कमेन्टआव बुंहरबानो जाबाय बरिया चिली Bisa. Kan bisa balik. Sip lah beda. Boleh ada gue punya. So gimana nama gue punya. Tolong berdoa kacau nanti ini. Kalau pernah dia, nanti. Keren juga. Tadi betul ini. Last video naik mantap, bisa dulu, naik tadi bisa dulu. Boleh kan? Sana bah. Boleh. Itu hasil dapat interest mana berapa? Cuma dapat interest. Ada isi situ kan bu. Maksud, mana sahabat bu, sahabat sih. Sahabat yang belum. Nama kecil mau interest. Sana itu sahabat. Bantu kalian. Suka berat sama aja. Saya dapat bersama aja pasti. Rencana terlalu dekat kok. Coba dulu video mana sahabat lah. Bidor apa sih nih? Nah. Sini tuh sampai bidor lagi nih. Mana. Tapi bidor sana yang lain. Mau bagai mendas. Angin bakal. Ada lalu gue. Ang zakmar ya. Yang sana yang lain. Tuh iseng dong. Video udah selesai. Tuh jumpa di sini guys.
नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो मोजां मोनाखैबाबो कमेन्ट खालाम माबायदि बनायनांगौ थ' आंनि भिडिअआ एसेबां कमेडि जाया ओमफ्राय आं भिडिअ बनायनायाबो गोबाव जाबायमोन दिनैसो गोबावनि उनाव बनायफिनदों थ' आं दिनै नोंथांमोनजों थाइजौ फार्स्ट टाइम जानो हागौ फार्स्ट टाइम नोंथांमोना नुदों बे बोसोराव आं गोरलैबाबो जाबाय दिनै गोरलैलायबाय गोरलैबाबो बारा रायाखै एसे राहांदों आरो अबे जाबाय थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम थ' आंना साबस्क्राइबाराबो खम भिउसाबो खम फैयो थ' एसेनोसै गाइस दिनैनि भिडिअआ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय